खुलुमबाय आं फामि ब्रह्म नार्जारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 28 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानावनो रतन टाटाया जोनोम मोन्दोंमोन। बिथांनि जोनोमा 28 डिसेम्बर इं 1937 मायथाइयाव ब्रिटिश राजनि समाव मुम्बाइआव मोनसे फारसि जर'आस्ट्रियान नखराव जादोंमोन। रतन टाटाया सासे भारतारि दारिमिनगिरि, फालांगियारि, सुबुं अनफावरि आरो टाटा सन्सनि बारग' मासिगिरिमोन आरो अक्ट'बर इं 2016 मायथाइनिफ्राय फेब्रुवारि इं 2017 मायथाइसिम गेजेरारि मासिगिरिमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल कल ए फ्रेन्ड डे, नेशनेल चकलेट केन्डी डे आरो नेशनेल कार्ड प्लेइं डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव